सान्दुं जाबाय मोफ्लामदोंसो आं थालाहाय आं गिलांहाय आइ नोंबो नांगौ हा फ्रिखौ नोंनो होदों मा फ्रिनिसो होदों मा सोनानै दोनखादों सुदोंना सुवाखैथाय आइ नाखौ सुनानै दोनखादों नों हेल' लोगोफोर नै जोंहा जोंनाव दिनै सना फानग्राया फैलायबाय आरोना दाख्लैहाय फैनाया आंनो गिफ्ट लांनाय आरोना लोगोफोर बियो फैलायबाय आरोना नै फैबाथाय सासे नङा सासेनो माने गिफ्ट लांखायो आरोना बे गोबावजों खनसे नुबाथाय आरोना ओमफ्राय बेयावबो जोंहा नानिनो नानि माने बिबोनांनो मेहेन्दी गिफ्ट होदोंमोन आरो ओमफ्राय मेहेन्दिखौ बेहा दाथ' नाङा नालाय फुजा सिजोनबो नङा होननानै मामिनो खिलिब लाखिनायसै आरो बिमानैया ओमफ्राय मामि गिदिरनोबो खिलिबलायनो खेरा फिसा होलांदों आरोना सिगांहाय आंनोबो फोथा गिफ्ट ओमफ्राय दाख्लै स्टेफेन गिफ्ट होलांदों नोंथांमोनहा नुखादों आरोना भिडिअ आइ नोंबो नांगौ हो मोनथाम लाखिनोसै होनबा बै माबा खानाय खानग्रा खानाय खानो गेन्द्रानाव दङ सुलि lamba senanai lamba suli senai edaran dok ketanya ni ओइ फोथा फिसाखौ लाखिनांगोनलै मा होनो लिकुइड माइलाय सिन्दुर बिराद भाग ए कुआय लागायसो कुआय लागायसो अ आंनियाव थानाय खोमोन दंना गैयाबा गुवार गुवारथारना गोजाथार गोजायालाय आइ गाज्रि गोदिसैलै kaslang di kasur ayo setam kan nabi rana sata pilih langsung nasi boleh saya tinggal lagi aku laga busu anak lain tu oh iya alta fukai kemana alta hindi yo kan aku fukai ya fukai kada oke harus Rani ana nai. Rani aisi, pakai kusuma ya. Oh aja. Bisa. Cuma anjing Rani dekha lagi na. Ah, nani fai nani ne. Fai tang ka. Ai sai si jigre ya, sare masa pe takut sih. Itu betul dia interest nak laki laki lagi. Interest tak. Ini kili kur kena lah. Nunggu kili boleh. Ini kili bahasa kili bah. Nih malah mindi kun mana nih gift dong gift. Ay kile bu lagi tu le nunggu. Ay nah. Ini dia ilah. Betul. Oh. Di. Gift anu bisa le bos nama. Kita mau ngomong lagi. Dia siapa? Cuman di nomor berapa? Di nomor dah semua. Awal baru telepon. Malah kasih lagi sinar simpora itu, kasih bis sinar simpah sampai ini. Kasih ada MBBS. Bisa nih ya. Oh, kasih ada MBBS sih menjadi asmolnya. Salah ya. Cinta apa? Ya, Dhoni obo deh, buari pabo, anu akhirat kuliah, surat Dhoni obo. পয়সা বরগুনে নিতে করব বরগুন ও পরিব তো চিন্তা দাও না জুড়ে জুড়ে এখানে পয়সা আহিব দে আহিব যদি থাকে না চলে ঘুরি ঘুরি আসে আহিব আহিব তো না Indra फैसा 100 खुस्रा दंबा फैसा नांबावगौ र' 10 थाखा आयै 10 थाखा दं 10 थाखा 10 थाखा 10 थाखा नांबावगौ আজবা ফোনে একটা করে ছুঁয়ে দিন মাঝে মাঝে যাব কিন্তু দেখাও আমার কারণে ও কমে দে 10 টাকা নাম কম নাই কি হবো মানে খালি হেফাই নি আমারে হাউলি কালচারত তো মোর বাবা মাতা আছিল তোর মানুহ হয় আমি গিলি 10 টাকা নাম 80 টাকা জানা আছি কি নাগবা
नैबे सनाखौ जोंहा मामि गिदिरनो होदों आरोना ओमफ्राय नैबे किलिपखौ बिमानिया लाखिबाय बिमानिनो मेहेन्दी गिफ्टसो होदोंमोन नालाय बिमानिया मामिनो किलिप लाखिबाय आरो फोथा लाखिलायबाय जोंहा सनाया हैदो सना फोथा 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 गुवार गुवारथारना गायनो नै बेखौ नानिया लाखिबाय मालाय मोनलांनायखौनो खिलिखौ थेबबायबो मालाय बेहा फ्रिखौ नोंनो होदों मा पिनिसो होदों मालाय साइज नुलायथारदों दे हनै फैदों बे उखुन्दै जाजोब्बाय नै हा हनै मासेया दाउलाया बाव दङ दाउ गदोंहाय जोंहा ओरैबा मानो मिथिगौ आरोलायखो दाउनोथ' मा जागोन दा मानैया सिङावनो दं मानै गनानै दङ मासेया गोमानानै दं है मासेया गाहायाव आद्रा जागासिनो दहाय फुङावबो मासे गदोंमोन ओइयावसो बै लामायावसो गांसो जाबाय थादों ओमफ्राय ओरै जे होनानै आइजों आंजों हमबाय जोङो बिसेयाव नांथाफैदोंमोन ओमफ्राय दा मानैयानो गलायबाय हनै मासेया ओमफ्राय मासेया बबेथिं थांखो मिथिया नागिरसै र' ओमफ्राय बै दोनग्रायानो बोरैबा उवां थुवां जाजोबदोंलै थिंफोरानो बबेजों गदों ओमफ्राय आइया बानायफिननो नागिरदों औवा दानला गासिनो बानायनो जिंखाजों नाजों जानोसैलाय दाख्लैनि जिंखा बाथोन बिगुरा सिख्रा जागोननाय आंना एवनो नागिरदों नै साराय जाननासो थांखादों नै नाया आइया फ्रिजाव सोनानै दोनखादों सुदोंना सुवाखैथाय आइ नाखौ सुनानै दोनखादों नो नाखौ सुनानै दोनदों ए औ आइया नाखौ सुनानै दोनखादों आं एवनोसै गरमथारलाय खानायफोरखौबो साखोलाजोब्बाय थान्दा नांसिनो मार गरम खनसे बेलथायनायावनो बिदि जाखाबाय ओमफ्रायसो बेलथायदां सामब्राम गोजा लायनि र' बायदों लाइन मोनसे होनांगोन खोमसिथार गिलु बालु गिलाङो आंना जिंखाखौ आइया हानानै हरबाय आरो ओमफ्राय सेरबाय आं ना एवखांनानै बानलु एसे सामब्राम गुफुर एसे देबाय नाखौ खावसे दोनबाय 7जननि 7था लाबाय दै गुदुंखौ फुदुंदोंसो दै होनांगौ बाहाय दै होफैग्रोनो र' आङो ओंखामबो जानखानोसै बारा सङा गरमाव बेनो जायो मोनसेल' संगोन दहाय साननि नाफाम बाथोनानो एसे दंखायो जानो जाखाबाय दै होनानै नाखौ होनोसै होनबानो जाबायबो दैयाबो दुंखाबाय आंना फुदुंनाया मोनबायबो आंना ओंख्रिया लोगोफोर जेबो होआ ओरैनो सिम्पोलसो जाखायो जोंहा बांद्राय माबा माबि होलाबाया मस्ला थस्ला ओंखामाबो जाबाय बन्द' खालामसै ओंख्रियाबो जाबायलै गरमथार दुगैसैसो आङो मोनजोब्बाय दहाय साननि नाफाम एसे दङ ओमफ्राय ओंखाम दा जिंखा ओमफ्राय ना जाबायहाय गरमखौ
मासि गरमहाय एसे बायहेरायाव ओंखारहैनोसै आं र'। दखानफ्राबो बन्द'आनो जायाखै नै आंना बोराया मासि गोबाव जाखो दिनैलाय ना फैबायसो फैबावाखै दाबो फैया आंना बोराया दिनै आयु खामफ्लां आइना दाउआ मोनदोंना मोनाखैथाय अखासो मोफ्लामलायबावदोंलै बोथोराबो अखासो हागोन खोमा जोमै दंलाजोबो हाय मासि गरम दसे बायहेरायावनो थानोसैहां थान्दानो दखानफ्राबो बन्द' खालामाखै अखा आयौ खामफ्लांगौ जाबाय मोफ्लामदोंसो आं थालाहाय आं गिलाङोहाय आयै दाउखौ हमजोब्बाय नों ओमफ्राय बैसांखौ बानायदों गोदान दाउबो फैया माला फैगोन आं दुगैग्रोनि दे र' दुगैखांनानै लोगो मोनसिगोन आं एसे लस सहैनानै मामिखौ दसे लानोसै आरोना बिमानैमोनजोंसो दङ न' सिङाव गेलेगासिनो